जोंथ' बिजेपिया जोंथ' बिजेपिजों दाजानानै होजानाय मोनसे खुंथायनि दा बिबानगिरि जों। ओमफ्राय बिजेपियानो गोहोआव दङ, बिजेपियानो बर'फोरनो बुंनो थाङोबा आगोलनि बाथ्राफोरखौ दानि बाथ्राखौ बुंनांगौबा गोबां मानसिया गोरोन्थि मोनसे माबाजों नायो, बिजिरनाया बेसेबांसिम बोरै नायो आं बुंनो रोङा। सैथो बाथ्राखौबोथ' जों सिमान लानांगोन, गनायनांगोनबो। जोङो जाय समाव बिएलटि खालामदोंमोन, आंबो सासे सिग्नेटरिमोन हाग्रामा महिला बिथान दैदेननो बिएलटि, बेवहाय आंबो दङमोन मिरु आफादाव। आरो जोङो ज' जेला 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव गोरोबथाया जायो, बेवहाय आंबो सासे सिग्नेटरि हिसाबै बेखौ आंबो सागान होफानो मोननाय जादोंमोन। ओंखायनो बिजेपिनि सम बेबो। बे समावहाय मानगोनां अटल बिहारि बाजपेयीया भारतनि गाहाय मन्थ्रिमोन आरो लाल कृष्ण आडबाणी बिथाङा भारतनि लेङाइ गाहाय मन्थ्रि आरो लोगोसे नखर बिफाननि जि मोनसे बिफान दंमोन, नखर बिफान, बेखौ लाल कृष्ण आडबाणी बिथाङानो नायोमोन। आरो बिथांमोननि जोथोनावनो जोङो बिटिसि गोरोबथाखौ खालामनाय मोनदोंमोन आरोखि, जायखौनाखि 6 शिड्युल एमेन्डेड मोनसे 6 शिड्युलाव जोङो मोननो हादोंमोन। बेनि उनाव फैयै फैनानै 2020 मायथाइनि 23 जानुवारियाव जि मोनसे गोरोबथा खालामदों, बेवहायबोथ' बिजेपियानो जोङो बुंनो थाङोबा नरेन्द्र मदि बिथां गाहाय मन्थ्रि आरो अमित शाह नखर बिफाननि मन्थ्रि, बिथांमोननि केयाराव बा बिथांमोननि दारैनो जोङो बिटिआर गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन। आरो बेवहायबो आङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानैहाय सागान होफानो खाबु मोननाय जादों। आरो बेनि दारैनो जोङो बर' कालचारेल काउन्सिलखौ दाना फैबाय। दा बिजेपिया जेराव अननाय होदों, अननाय होनायाव जोंहाबो बिबान थायो। जोङो दा आरो जोंनि गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौबा सरकारा जाय बेजों जोङो लोगोआव थाफानानै हासिल खालामाबा बेरेखा दोलोआव थानानै जोङो बेखौ हासिल खालामनाया गोब्राब जायो आरो हाया आरोखि। ओंखायनो जों फैगौ बिसायख'थियावबो जेराव जों टिकेटबो बिदों, मोननोबो हागौ, बिजेपियावनो टिकेट होनांगौ होनना बुंखानाय जाबाय। ओंखायनो बावहाय गोनो गोथो जों साननांगौ गैया। जों फैगौ बिसायख'थियाव खुंथाय जाय दिनै आसाम रायजोखौ सामलायदों बा भारत हादरखौ जाय दोलोआ सालायगासिनो दङ, मानगोनां नरेन्द्र मदिनि गोख्रों दैदेननायाव भारत हादरखौ मोनसे रैखाथि गोनां मोनसे थासारियाव लानानै बियो दैदेनबाय थादों। ओंखायनो जोंनो अननाय होदों जेरावहाय, बे अननाय होनायनि थाखाय जोङो बिजेपिजोंनो थानानै फैगौ बिसायख'थियाव बाहागो लागोन। बे सैथो बाथ्रा, बेहाय दोनखोबा सिखोमानि बाथ्रा नङा। दा बाथ्राया बेल', बिसायख'थिनि सिगां जों जाय दाबिफोरखौ लिरना होदों, मोन 22 दाबि, बे मोन 22 दाबिनि गेजेराव बबेखौ मा थिग खालामनो हायो बेखौ जोङो नायफागोन। खोथाया जाहैबाय अननाय होब्लासो अननाय मोनो होननाय बाथ्रा थाबाय। ओंखायनो ओरैनोथ' जोंथ' बिजेपिनो भट होथारनांगौ बे साननाया जोंनि बर'फोरनाव गैया आंनि मिथिनायाव। माबा मोनसेथ' जोङो रायजोनोबो मोननाय खोन्थानो हानाङा होमबा? माबा मोनसे मोननाय खोन्थानो हानांगोन। आरो बे हिसाबै जोङो रायज्लायनायखौ नेदों। ओंखायनो फाइनाल जोङो साननाया जोंना बे, नाथायबा जोबथा थांखि लानो थाखाय जोंनो एसे सम नांगौ। सार मा होनो बिटिआरनि दासिमबो इलेक्सन जायाखै, जुदि बिजेपि सरकार फैयोब्ला बिटिआरनिया इलेक्सन जागोन नामा सार? इलेक्सन जानायनि बाथ्राया जोङो खामानि मावनांगौआनो जोंना दाबो जोबखायाखै। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद, जोङो ज' जाजाय जि खामानिफोरखौ मावबोदों, माने बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौ होननाय, गामि सोसननाय, एरिया एक्सटेनसन खालामनाय बाथ्रा, दा बेखौ लानानै जोङो नेलायनायावनो समा गोबां माने बाबेनलांबाय, बोसोरबा बाबेनलांबाय। दा जोंथ' लुबैयो थाब जानांगौ, आरो बिसायख'थिया जेब्लासिम थाब जाया, जोंनि रां बावजा मोननायाबो बाङाय जागोन नालाय, जोङो थाब जानायखौ लुबैदों। आरो जोंनि गोरोन्थिया बहा जाबोदों, जोंनाबो जों जाय खामानिफोरखौ जिल्ला आफादफोरनो मावनो बिथोन होयो, बा खौसेथि बर' सुबुं आफाद, मिरु आफादा जाय खामानिखौ बिथोन होदोंमोन मावनो थाखाय, बबेबा मालाबा मानसिफ्रा रोंजोबासो ना हास्लाबाखैसो, बे मोनसे जेथो नांनाय बायदि नुदों आं। खोथाया जाहैबाय डिसिफोरजों जों जेनेबा जोंनि जिल्लानि गामिफोरनि जि मोनसे फारिलाइ बेखौ गथायबाय। बेखौ गथायनाय लोगो लोगोनो सरकारा बेखौ थोंजोङै नटिफिकेसन होआ, बेखौ प्रसेसआव लाङो। प्रसेसआ मा, जे मोनसे नायबिजिरनाय मोनसे इनकुवेरि कमिटि दाना होयो, भेरिफिकेसन कमिटि दाना होयो। माने जोंनि गामिनि फारिलाइ होनाया सैथो नंगौना नङा, बियो माने नंखाय होदों ना नंगौ होदों, बेखौ बिजिरनो थाखाय मोनसे भेरिफिकेसनाव हरो आरोखि। आरो बेखौ डिसिफोरनो बिबान होनाय जायो। दा जोंनि हमना लादो धेमाजि जिल्लानि जोंनि माने फारिलाइ होबाय, दा
धेमाजिनि जिल्लानि फारिलाइखौ धेमाजि जिल्लानि डिसिनो बेखौ गथायहरो माने दैथायहरो ओमफ्राय बेजों आरो डिसियाबो थोंजों गाव नायबावा सार्कोल अफिसारखौ इनभल्भ खालामो आरो सार्कोल अफिसारासो इनभल्भ खालामबावो गावबुराफोरखौ खालामबावो दा बेबायदियाव गोलाव मोनसे प्रसेस जानो नागिरो आरोखि ओमफ्राय बेवहायनो रोखायै होदोंबा बे जाबाय जोंनाथ' धेमाजि जिल्ला जेंना गैला गलाघाट जिल्ला जेंना गैला माखासे जिल्ला जेंना गैया दाबो माखासे जिल्लाहा जेंना दङ डिसिफोरजों थांनानै रायलायनायाव हाख'वाखै आरो बे जाहोनावनो सोरनाबा बबेबा जिल्लाफोराबो गामि नटिफिकेसन होनाया स्रा जायाखै लखिमपुराबो माखासे दं लखिमपुरनाबो माखासे बेवहाय मोनसे एसे क्राइटेरिया होदों हमना लादो मोनसे गामि जाय गामियाव मिसिंजों बर'जों बा हारसाजों बर'जों दं दा बर' न'खरा बावहाय न'बाल' दङबा बियो नाथाय गामि नटिफिकेसन बे फैनाय नङा गामि नटिफिकेसन बे फैनाय नङा जोङो एटलिस्ट मोनसे गामियाव 10 न'खरा थाथारनांगोन 10 न'खर थायोबा बे गामिया नटिफाइडआव फैगोन 10 न'खरनि बाङाय जायोबा बेखौ नटिफिकेसन लाबोनो हाया नाथायबा बै न'खरबा थानाय जे गामियाव न'खरबाल' दं बर' न'खरा बा न'खरथाम दं न'खरनै दं बेखौ खाथि खाला जायोबा जोङो भटार्सआव लांनो हागोन आरो बिसोरो जोंनि खुंथायनि जे मोनसे खाबुफोर बिसोरबो मोनहैगोन नाथाय गामिया नटिफिकेसनाव फैनाय नङा बे भटआव लाबोनो हागोन बे बाथ्राखौ रायलायनानै रोखा जानानै दङ आरोखि दा जोंना बाथ्राया बे जे गामि सोसननांगौनि थाखाय नेबाय जोङो दुलाराय बर' फरायसाफोर ज' रायलायनानै एसे नेथ'लायनोसैबो जाहैबाय बै समावहाय माखासे गामि हाबबावगोनलै एसे रायलायनायखौ रोखा खालामबावनि बेफोर खोथा जोंनि गेजेराव रायलायनायनि गेजेरजों जोङो नेलायनायावनो गोबाव जाबाय आरो जेब्ला गामिया नटिफिकेसन जाजोबगोन बेनि उनावसो बियाब दागोन बेनि उनावसो बिसायख'थि फैगोन बाथ्रा बे दासान्दि BKWSनि थासारिखौ फोरमायनायनि सिगां आङो दिनैहाय खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैनो दायनैसो बाथ्रा फोरमायनो साननाय जादों बाथ्राफोरखौ जोङो रोखाबो जानांगौ फैगासिनो थानाय समाव जों बोरैहाय मोजाङै खौसे जयै खामानि मावनानै जाफुंहोनो हायो बिनि लामा लानांगौ बेखौ आङो खावलायगोन BTC बायजोआव थानाय साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ दा जोङो थांनाय आसाम एसेम्ब्लिनि जथुमा जादोंमोन सानब्रैनि जथुमा बावहाय जोबथा सानखालि 19 अक्ट' फेब्रुवारिमोन आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जों लोगो मोनदों आसाम आयेन आफादनि गावनिनो गिबि मन्थ्रिनि मोनसे जथुमा मोनसे खथायावहाय कनफारेन्स हलाव बावहाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बारग' बिल सनसे आफाद लोगोसे जोङो बर' फोसाबनोसै गावनि खुंथाय जोङो जयैनो लोगो मोनदोंमोन बिथां मानगोनां बिश्व दैमारिनि जोंनो खाबु खालामना होनायाव जोङो लोगो हमनो खाबु मोनदोंमोन बावहाय जोङो गासै मोन 22 दाबिफोरखौ लानानै जोङो रायलायदोंमोन रायलायनाया इदिनखालि जोङो जोंनि दाबि बिलाइखौ गथायनानै होदों आरो सावरायदों बिथाङा मोनसे खोथा होदोंबा जे माखासे जाय खामानिफोरखौ मावफुंनो हायो मावनो नाजानोसै साननैसो उनाव आरो माखासे जायफोरखौ जोङो नैबे दा बिसायख'थिनि आगोल हास्लाबनाय नंला बेखौ जोङो मेनिफेस्ट' सोनानै दोनसै बे बाथ्राखौ जोंनो फोरमायदों आरो मेनिफेस्ट' माने BJPनि मेनिफेस्ट' बिसायख'थिनि मेनिफेस्ट' दा बावहाय जोङो गुबैयै जोंनि गामि सोसननायनि बाथ्राखौनो जों गिबियाव लाबोदों जे दासिम बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि गामिफोरखौ जोङो सोसननो हायाखिसै बा जोङो नटिफिकेसन खालामजोबनो हायाखै गासै जोङो गिबि खोन्दोआव 958 गं गामिखौ सोनो हाबाय आरो नैथि खोलोबाव फैनो गोनाङा जाहैबाय 166 गं गामि बेनि अनगायैबो सनितपुर बिश्वनाथ बे जिल्ला मोननैनि माखासे बर' गामिया BTCआव सोसनजागोन बा बिटिआरआव सोसनजागोन आरो माखासे आद्रा थालांनायफ्रा जोंनि खुंथायाव फैगोन बेनिबो बाथ्रा रायलायनो गोनां थाबाय आरो राभा हासङाव रायजो जानाय बर'फोर राभा हासङाव राभाफोरजों जोङो खुंथायाव दंफायो जयै दा राभा हासंनि बर'फोरनि मोनसे साननाया बे जे जों जेरावहाय BTCनि बायजोआव बर'फ्राबो खुंथाय मोनबाय बेखायनो जों जेराव जोंनिनो खुंथाय मोनबाय बहाय जोंबो थानो लुबैयो जयै जा एसे मोनो बेखौनो रानलाय जोङो खामानि मावनो लुबैयो जयै थानानै बे बाथ्राखौ बुंबोबाय थानायाव राभा हासंनि खुंगिरि आरो राभा हासङाव थानाय राभा स्टुडेन्टस इउनियन दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद बारग' बिल सनसेफोर जों रायलायबोदों खुंथाय
ज'नो जोङो रायलायबाय नाथाय समा बाबेनलांबाय बिनि मोनसे रोखा सुस्रांनाय लामा नुजानानै फैयाखै दाबो रायलायनानै दङ दा गुबैयैहाय बर' कसारिनि जि मोनसे हालोद बा माने जोंनि दानि थासारिया बेनो जोङो नाजादों रांखावरिफ्राबो जोङो बुरजा मोननो लुबैदों मोननो हायाखै जोङो 71 रां बावैया मोननांगौमोन बेखौ मोनाखै बेफोर गासै जेंनाफोरखौ जों फोरमायदों आरो बिसायख'थिनि सिगां जोङो सानदोंमोन मा जे जोंहा बर'फ्रा बिटिसि बायजोआव गोबां बर' थानाय जिल्लाफोर दङ आरो बियाबफोर दं जाय बियाबफ्राव बर'फ्रा भटार्स हिसाबै बिसायख'थियाव बाहागो लायो आरो जोङो देरहाहोयोबो आरो जोङो मददबो होबोदों सोरखारखौ दा जोङो बुंनो थाङोबा नियार एबाउट 6 लाख माने 6 लाखसो भटार्सफ्रा जोङो बिटिसि बायजोआव भट होनो मोननाय जायो दा एफा बुरजा भट जों जेराव बिजेपिनो कनभार्ट खालामनो हागोन बा जोङो भट होनाय जागोन जोङो बिजेपिजोंनो जेराव दङ बिजेपिजों जोङो दिनैहाय खुंथायाव बिथांमोनानो जोंनो दाना होदों बेखायनो जों दाथ' नैबे समाव बिजेपिजों दंखायोखाय जोङो बुंदोंमोन गिबि मन्थ्रि बिथांखौ जे जोंनोबो बिटिसि बायजोआव 3 जोंनो बर'फोरनो बियाब होनांगौ बे बाथ्राखौ बुंनाय जादोंमोन बिथाङा रायलायनायनि बाथ्राखौ होदों दोलोजों माने आसाम स्टेट बिजेपि आसाम प्रदेश बिजेपि आरो सोरखार ओमफ्राय जोंनि खौसेथि बर' आफाद बा मिलथनसाय आफाद जोंनि खुंथाय आरो बिदिनो जोंनि बर' माहारि आफादजों रायलायनानै बेखौ रैखा खालामनाय बाथ्रा बुंदोंमोन दा दाखालि मोनसे जोंनि जरायावबो धेमाजि जिल्लानि सिङाव 3 खेबनि सिङावहाय मोनसे जन आसिरबाद जात्रा जाय बिमुंजोंहाय बियो नुजाफैदोंमोन बा दावबायफैदोंमोन बेवहाय लोगो हमनायाव जोङो जोंनि सानजारि नोगोर बे मानिकपुरनि जि मोनसे लामाजों दावबायबोनाय समाव जोङो लोगो हमनायाव बिथांखौबो सोंनाय जादोंमोन जोङो थाबायनानैनो रायलायनांबाय गोबां मानसिनि होंगो दोंगोआव बेवहाय आं बुंदोंमोन आरो जोंना खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरियाबो बुंदोंमोन जे रायलायनायखौ माला खालामनो बुंनाय जादोंमोन बिथाङा बुंदों 10 अक्ट'सिमा प्रग्राम दङ बेनि उनावहाय दिसपुराव रायलायनोसै होननानै बुंलांदों आरोखि ओंखायनो जोङो गाबोन जों थांगोन दिसपुरावहाय माने गुवाहाटियाव थांगोन जोङो आरो जोङो गिबि मन्थ्रि बिथांजों लोगोसे जोंनि पार्टि प्रेसिडेन्ट लिपसु खेमान गोनां बिथांमोनखौ जोङो कन्टेक्ट खालामनोसै बा जोङो लोगो हमनानै रायलायसिगोन आरो जोङो दाबो लुबैयो जोंबो मिजिंथिदों एटलिस्ट जोंनोबो लवार आसाम मिडिल आसाम आरो आपार आसाम माने सा आसाम थाबाय जोंनि बाहागो गोग्लैयो गेजेर बे मरिगाव नगावफ्रा गोग्लैजोबो गेजेराव आरो जोङो लवार आसाम होनोबा दुधनै ओजोंहाय धुब्रि गवालपारा बेफोर गोग्लैजोबो दा बावहाय जोङो 3 बर' सुबुंनो बिजेपियाव बिजाथि होनांगौ होननानै बा टिकेट होनांगौ होननानै जोङो बुंनाय जादों रायजो सभानि बाथ्रा बुंदोंमोन जों नाथाय रायजो सभाखौथ' हास्लाबाखिसै रायजो सभायावबो बिटिसिआवथ' मोनसे गोख्रों खुंथाय थाबाय 6 शेड्युल आरो माने बावहाय हाग्रामा महिला सानानै गोख्रोङैनो जेरावहाय खुंथायखौ सामलायो इएमफोर थाबाय एमएलएफोर थाबाय गोबां बिथांमोननिफ्राय सुबुं थान्दैफोर दङ खुंथायाव दा जोंनि बायह्रायाव जोंहा गैजाया बुंनो थाङोबा ओंखायनो बायह्रानि जेंना जेथोखौबो दिल्लीनि पार्लियामेन्टआवहाय एसे मोनथिहोनो थाखाय जोंनि बिटिसि बायजोआव रायजो सभानि एमपिखौ होनांगौ होनना बुंनाय जादों नाथायथ' हास्लाबाखिसै जालांबाय दाखालिनो माने नमिनेसन जाबाय आरो माने बेरेखा दोलोनिफ्राय बिजाथि गैयिनि थाखाय 3 देरहालांबाय दा बे खाबुआ जोंनिफ्राय थांबायखौनो जों बुंजायो आरो बिनि अनगायैबो जोङो दाबिखौ लाखिदों दाबियाव बे दङ जोंहा जे गुवाहाटि आरो सानजारि नोगोराव बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि सेक्रेटारियेट लुनांगौनि बाथ्रा बिनि थाखाय जोङो गिबि मन्थ्रिखौ बुंदों दिल्लीयावबो जोंनो बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि मोनसे भबन नांगौ बेखौबो बुंदों जोङो आरो धुब्रियाव मोनसे हा दंमोन गोदोनो बुरद कालेक्सन बे समावहाय ब्रह्मल'जों माबा खालामना गालांनाय गायसनना गालांनाय बे दा आद्रि जानो नागिरदों धुब्रिनि हार्ट अफ दा धुब्रि टाउन आरोखि बेयो दङ दा बे आद्रि जालांनो नागिरनायखाय बावहायबो जोङो ब्रह्मल'जों लुनांगौ बे दाबिखौबो लादों जोङो आरो जोंनि जायफ्रा साख्रि बाख्रि गैया लाइमोनफोर एट दा रेट अफ 5 लाख साफायाव 50,000 जोंनि बर' लाइमोनफोरनो बे खाबुखौ होनांगौ होननानै जोङो दाबिनाय खालामदों दाबिदोंमोन बा बे लिरनाया दङ दा बिदिनो गोबां माखासे जों गासै 29 दाबिखौ जोङो बिथांनो गथायना होदों रायलायनाय बाथ्राफोर होदों दा
जों ओंखायनो गाबोन ओंखारलांनानै बिथांखौ गिबि मन्थ्रिखौ आरो जोंनि 43 स्टेट बिजेपिनि दिलीप सुखियामोनगोन बिथांमोनखौ लोगो हमनानै रायलायनायखौ थाब जानायखौ जोङो लुबैदों। मानोना खोनानाय बायदियै फैगौ 15 अक्ट' खाथिसै 15 अक्ट'आवनो इलेक्सन बा बिसायख'थिनि मोनसे नटिफिकेसनखौ होनो हासिगौ आरोखि। ओंखायनो बाथ्रा बे जोंनि बर' कसारिनि दानि बा जों साननाय जों मोननो लुबैनाय जोंनि दाबि बेफोर बेखिनि आरोखि।